बुरजा जाबाय ini akhirnya sekarang manis apa ini? Iya, iya aku dekat kamu tua. Ini itu mali. Oh. Ini tapi ya aku. Kamu masih di sana. Oh. 삼지. 우리 세상에 그때 봐요. 19번. 예, 맛있어 보래. 이거 세상 말. berat kudu berat. Ini nama milik. Masih sekumai lagu pun. Sasi kau mana dia gigit untuk sedih. Ya sudah. Ni budu. Esa azab pun sebiu. Kita sedang hai legeper. Kita sedang sini legeper. Masih serpangbai, masih serpangbai. Manis sernalan. Mimen busung seperti suatnya. Ini logoफोर मैगं सायनोसैलै आंहा नै मानसि गालदेब खेरा दाफिनि आलु अमा बेदर संसैलाय नै गाइखेर सेरखांनानै मैगं सायनो नागिरबाय आङो लोगोफोर मैगं सायनोसै नै खेरा दाफिनि दिनैनि ओंख्रिया अमा बेदरजों संगोन आरो Maya आलु बाथोनखौ जानो नांला फुसखाखौल' जादो ओरैनो मैया फांसन हैनायाव फुसखा लाबोदोंमोन आरो
आलु बाथोनखौ सोलोंनायदोंमोन नोंस्रालाय ओमफ्राय सेवबाय जाहैदों सेवबाय नोंस्रादो आरो हानायजों हागासिनो गाइखेर सेरखांनानै सायदों आं नानिखौबो जाहोनांला फुसखाखौल' जाहोदो गेसावखौ जाबा उदै गाज्रि जायो लोगोफोर सायबाय थानोसै आङो दा सायखांनानै संबा एसे दिन्थिनोसैलाय आरो लोगोफोर दिनैबो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै सनाफोर नोंथांमोनखौ सायबाय थानायनिफ्रायनो बरायहर नै सनाफोर आंहा संनोसै एबार मैगंखौ सायखांबाय मानसि गालदेब आलु नै ओरैजाय अमा बेदर गोरान बरिया टेस्टि संसै आंहा दिनैहाय लोगोफोर संनायनि रेडि खालामबाय नै लोगोफोर नै दानिया अर जरायनानै लालायबाय नै साराय जानोसै आब'आ बननि अरजोंसो संसै आरो लोगोफोर गेसाव संला बेदरखाय थावाबो दुंबाय फानलु सामब्राम सेरबाय लोगोफोर नै बेदर एवथामनाया जाबाय आङो मैगंजों जमा एवफिननोसै लोगोफोर नै एवफिननाय जाबाय आं होनसै लोगोफोर नै आंना मानसि गालदेब आलु अमा बेदरा मोनबाय बरिया टेस्टि जाबाय मस्ला मस्लि होजोबबाय लोगोफोर नै आं मानसि गालदेबा मोनबाय नै सबाय बिमा भाजा एवफिनसैलाय एबार सबाय बिमा एवनोसै लोगोफोर मानसि गालदेब अमा नोंसिनालाय न' खाथिनि फिसाजो सोमोन्दो जायो आरो मा ओंख्रि होननानै सोंफैदों आंखौ आयं जायो आरो नै मा ओंख्रि होनदों नोंसिना माबा मैथाजों अमा बेदर ओमफ्राय सबायजों दाउ जोंना मानसि गालदेब अमासो ओमफ्राय नै ओरैजाय सबाय बिमा एवसिगोन nanti dulu sama Bano ayo ini ya sekarang saya akhirnya ini saya iya लोगोफोर नै आं सबाय बिमाया मोनबाय आरो सबाय बिमा फ्राय एवनो लोगोफोर नै ओंखाम जानोसै ओंखाम खुरबाय आंहा सबाय बिमा फ्राय नै दाउदै ओमफ्राय नै मानसि गालदेब आलु अमा बेदर गोरान जानोसै लोगोफोर जानोसै आंहा मानसि गालदेब आलु अमा बेदर
लोगोफोर आंहा जाबाय थानोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै